बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिनि मोनसे बाख्नायथाव खौरां। इसोरखौ सिबिनाय मन्दिर गिर्जा न'फोरा मोजां जानांगौ, समायना जानांगौ, जेन जों गोजोन खुसियै इसोरखौ सिबिनो खुलुमनो हायो, बुंदों भेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। बाथौ मन्दिर न' लुफुंनो थाखाय 20,000 अनसुंथाइ होदों बिक्रम दैमारिया। गावनि बियाबाव थानाय खाग्राबारिनि पटला गामियाव धोरोमनि मुङाव रावखौबो अननो हायाब्ला धोरोमखौ लाना मा जानो, बुंदों मिरु लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ। आरो आं बुङो इसोरखौ सिबिग्रा न'आ मोजां जानांगौ, गोथार जानांगौ आरो साब सिखन जानांगौ। बेखौनो उद्देश्य लाखिनानै नोंथांमोना दिनै गावनि रां जेबो रावनिफ्रायबो सहाय मोना लाबासिनो रायजोआनो दिनै गायसननानै लुखांनो नागिरदों, बेखौ आङो जोबोरैनो बाख्नायदों। आरो दिनै आंनिफ्राय आं नोंथांमोनखौ सहाय खालामगोन आरो आंनि सहाया पार्सनेलि नङाब्लाबो गभमेन्टनिफ्राय जा डाइरेक्ट मन्दिरनि नामाव नङाब्लाबो कमिउनिटिनि नामाव जिहेथु मन्दिरनि जानानै अनुदानफोरखौ होयो, बे लाइनजोंनो आङो बे मन्दिरनि मुङाव आं होनो दिनै प्रमिस खालामदों बेयाव गसंनानै। आरो जेब्ला जोङो मन्दिराव थायो, मस्जिदाव थायो बा गिर्जायाव थायो, इसोरखौ जेब्ला सिबियो, धोरोमजों थानानै जेब्ला जोङो इसोरखौ फुजा खालामो, अब्ला जायफ्रा धोरोमजों थायो बिथांमोननि साननाय, बिथांमोननि सिन्था सर्जा, बिथांमोननि आखल आखुआनो आलादा जायो, नङा होमबा? बिनिखायनो जोंनो मोजां मन्दिर नांगौ, मोजां मस्जिद नांगौ, मोजां गिर्जा नांगौ, साब सिखन माने समायना जानांगौ। जेरै दा नैबे जोंहा दंखायो, ओरैहाय जुदि जोङो मोजां खालामनो हायोबा रायजोनि नोजोर साननाय गोसोफ्राबो मोजां जागोन। दा बिनिखाय आङो रायजोखौ हामबायदों बे बायदि मोजां इनिसिटिभखौ लानायनि थाखाय। दिनै आङो नोंसोरनो जेबो होलांनो हायाब्लाबो खुन्था गायसननायनि मुङाव आङो 20,000ल' आं होलांनो हागोन। बाखि नांगौ जानाय जिथु कमिउनिटिनि नामाव आं बेयाव हमनानै दोनखाबाय होननानैसो साननानै लानो हागोन। दे सेकेन्ड टाइम आंहा जाबाय बेहाय बिदि होनो मोननाया। बैथिं 19था बाथौआव आङो माबा लादों, 19था फार्स्ट टाइम आङो बाथौ माबानि धोरोमाव आं थांनो मोनदों नालाय, मिटिङाव लिंजादों, बेनिखाय 19था टयलेट ब्लक बिसोर जाग्रोगोन। आरो दा आरो सेकेन्ड टाइम बे फैलायबाय नै खाग्राबारियाव, नङा होमबा? बे जागोन। आरो जों अनलायनाय सहायलायनाय जोङो खालामनांगोन, गावजों गाव हेल्पिं हेन्ड, अनलायनाय सहाय होलायनाय बेफोर थानांगोन। बाथौआरि हिसाबै बाथौआरिखौ नायलायनाय, सोरबा धोरोमारिखौबो जों मालाबा सहाय खालामनांगोन। दा बिदि अनलायनाय गेजेरजोंसो दिनै प्रिथिबिया थांनानै दङ। दा ओंखायनो जों बेखौ परम्पराखौ जाहाथे लाखिलांबाय थानो हायो, धोरोमखौबो जों साब सिखोन खालामलांनांगोन। गोदोनि बादि फुजा होनसैबाल' सनब्रबलाबायनाय माब्ला फोसाब्रबनाय नङा। थानसालिया जोंना मोजां जानांगोन। थानसालि दा बेवहाय जेलानाखि थानसालिया मोजां जायो, बयबो फैबाय थागोन, बेवहाय सिबिनो फैगोन। न'खराव एसे माबा जादों, खैफोद आफोद जादों, फुजा हैनिथ' मन्दिराव एसे फुजा हैनोबा गोसोखौ मोजां मोनो, बेमार आजाराबो हामलाङो आरो, नङा होमबा? ओंखायनो जोंनि मोनफ्रोमबो थानसालिया माने सिबिजाबाय थानाय, बेवहाय सोरबा सासे फुजारि दोननानै बा पुर'हित दोननानै, जानागुरु दोननानै सानफ्रामबो बाथि सावनाय बेफोर बेब'स्थाफ्रा थायोब्ला जोङो सिबिनानै गोसोखौ गोथार मोनो, सान्थि मोनो, खैफोदनिफ्राय जों माने रैखाथि मोननायनि लामाखौ मोननो हायो। दा ओंखायनो जोङो धोरोमखौ हमथानानै जायगाफोरखौ साब सिखोन खालामनानै जाहाथे मोजाङै जों आवगायलांनो हायो, दा बिदिखौ खावलायनानै सासे बाथौ सिबियारि जानानै दिनै बिक्रम दैमारि बिथांनोबो आं साबायखर होदों, रायजो राजाफोरनोबो साबायखर होदों। आरो बे पथला गामिनि जेसेबां बाथौ सिबियारिफोर दं, जाहाथे जोङो अनलायनानै जाहाथे जोङो खामानिखौ मावलायलांनो हायो।